खुलुमबाय लोगोफोर एडुकेशन आसाम इउट्यूब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोसे रंजालि गोदान बोसोरनि गोजोन हामलायथिखौबो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिगांग्रो बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेयाव दं माखासे मोस्ट इम्परटेन्ट कमन कुइसन एन्सार आरो माखासे मोस्ट रिपिटेड एन्सार कुइसनफोरखौ लानानैसो दिनै नोंथांमोननि सेराव दिनैनि बे भिडिअखौबो लाबोनाय जादों। स' लोगोफोर नोंथांमोना मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय जाहाथे नोंथाङा थाबैनो बयनिख्रुइबो गोदान गोदान इनफरमेसनफोरखौ मोननो हायो। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दिनैनि फार्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 1 होनदों रंघर वाज कनस्ट्राक्ट डिउरिं द रिजन अफ रंघरखौ गाहायाव होनाय सोरनि समाव लुनाय जादोंमोन? अप्शन ए आव दं रुद्र सिंह, अप्शन बी राजेश्वर सिंह, अप्शन सी प्रमोद सिंह, अप्शन डी शिव सिंह। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी प्रमोद सिंह। नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 द आहम किंगडम वाज एस्टाब्लिश्ड इन द यार। आहम फोलेरखौ बेसेबां मायथाइयाव गायसननाय जादोंमोन? अप्शन ए आव दं 1216, अप्शन बी 1228, अप्शन सी 1256, अप्शन डी 1272। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी 1228। नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 सादिया खोवा गहाय वाज ए सादिया खोवा गहाया सोरमोन? अप्शन ए आव दं नोबेल कमान्डार, अप्शन बी जमीदार, अप्शन सी किं, अप्शन डी फ्रन्टियार अफिसार। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए नोबेल कमान्डार। नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 Which of the following going to conduct 2024 for Summer Olympics? 2024 मायथाइनि सामार अलिम्पिक्सखौ गाहायनि बबे हादराव खुंफुंगोन एबा दैदेनगोन? अप्शन ए आव दं अस्ट्रेलिया, अप्शन बी आव दङ जोंहा पेरिस एबा फ्रान्स, अप्शन सी आव दङ USA, अप्शन डी साउथ आफ्रिका। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी पेरिस एबा फ्रान्स। फ्रान्सनि केपिटेल माने पेरिस। गोसोआव लाखिबानो जाबाय लोगोफोर। नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 In which year Sukapha established Ahom Kingdom in Charaideo? चराइदेवआव सुकाफाया माब्ला आहम फोलेरखौ गायसनदोंमोन? अप्शन ए आव दं 1253, अप्शन बी 1272, अप्शन सी 1296 आरो अप्शन डी आव दङ जोंहा 1309। बेनि थार फिननाया जाबाय जा अप्शन ए 1253। नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 Who was the first barrister of Assam? आसामाव सोर गिबिसिन उकिल बिमुंखौ मोननो हादोंमोन? अप्शन ए आव दङ जोंहा हलिराम डेका, अप्शन बी प्रणब कुमार बरुवा, अप्शन सी आनन्दराम बरुवा, अप्शन डी पारुल दास। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी आनन्दराम बरुवा। नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 Which 11th century of Assam boasts of the golden langur? आसामनि बबे 11th सेन्चुरियाव सनालि मोख्रा आरो मोख्रा मोननैखौबो मोननाय जायो? अप्शन ए आव दङ जोंहा पानिदिहिं, अप्शन बी आव दं पबितरा, अप्शन सी लावखवा, अप्शन डी चक्रशिला। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी चक्रशिला। नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 मेदाम मेफि फेस्टिवल इज सेलिब्रेटेड एनुअली ऑन। मेदाम मेफि फोरबोखौ बोसोरारि गाहायाव होनाय बबे दाननि जोबनाय सानाव फालिनाय जायो? अप्शन ए आव दं 31 जानुवारि, अप्शन बी 31 जुलाइ, अप्शन सी 31 आगस्ट, अप्शन डी 31 डिसेम्बर। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए 31 जानुवारि एबा 31 जानुवारि। नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 कुइसन नाम्बार 9 आव दङ जोंहा हु डिरेक्टेड द आसामिस फिल्म शकुन्तला? एसामिस फिल्म शकुन्तलानि डिरेक्टरा सोर? अप्शन ए आव दं ज्योति प्रसाद आगरवाला, अप्शन बी बिद्युत चक्रवर्ती, अप्शन सी भूपेन हाजरिका, अप्शन डी भवेन्द्रनाथ शइकिया। दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी भूपेन हाजरिका। नेक्स्ट कुइसन नाम्बार 10
Lachit Divas is celebrated on. Lachit दिवसखौ माब्ला फालिनाय जायो एबा लाचित सानखौ होनदों बेवहाय अप्शन ए आव दं 5 जुन अप्शन बी 18 सेप्टेम्बर अप्शन सी 22 अक्ट'बर अप्शन डी 24 नभेम्बर दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी 24 नभेम्बर नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 11 The Threaty of Yandaboo signed between East India Company and which one of the following? The Threaty of Yandaboo गोरोबथाया ईस्ट इंडिया कम्पानी आरो गाहायाव होनाय सोरनि गेजेराव जादोंमोन अप्शन ए आव दं आहम किं अप्शन बी कचारी किंगडम अप्शन सी आव दङ जोंहा किंग्स अफ बार्मा अप्शन डी आव दं सुतिया किंगडम दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी किंग्स अफ बार्मा नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 12 The first railway lines in Assam was established in the year आसामाव बेसेबां मायथाइयाव गिबिसिन रेलवे लाइनखौ गायसनदोंमोन अप्शन ए आव दं 1879 अप्शन बी 1880 अप्शन सी 1881 अप्शन डी 1882 दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन सी 1881 नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 13 Which one was the first capital of the Sadiya Kingdom? सुतिया फोलेरनि गिबिसिन राजथावनिया मामोन अप्शन ए आव दङ जोंहा सादिया अप्शन बी बिश्वनाथ अप्शन सी रत्नापुर अप्शन डी स्वर्णगिरि दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी स्वर्णगिरि नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 14 क्वेश्चन नम्बर 14 आव दङ जोंहा Who was the first Indian governor of Assam? आसामनिफ्राय भारतनि गिबिसिन गभर्नर जानाया सोरमोन अप्शन ए आव दं जयरामदास दाउल्ट्राम अप्शन बी श्री प्रकाशा अप्शन सी फाजाल आली अप्शन डी मोहम्मद अकबर हायदारी दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी मोहम्मद अकबर हायदारी नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 15 क्वेश्चन नम्बर 15 आव दङ जोंहा द गुवाहाटी टी ऑक्शन वाज द एस्टाब्लिश्ड इन द यार गुवाहाटीयाव थानाय साहा निलामखौ बेसेबां मायथाइयाव गायसननाय जादोंमोन अप्शन ए आव दं 1998 अप्शन बी 1988 अप्शन सी 1959 अप्शन डी 1970 दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी 1970 नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 16 बेयाव दङ Which state was separated from Assam in 1963 1963 मायथाइयाव आसामनिफ्राय गाहायाव होनाय बबे रायजोआ आलादा रायजो जादोंमोन अप्शन ए आव दं नागालेण्ड अप्शन बी मेघालय अप्शन सी आव दं त्रिपुरा अप्शन डी मणिपुर दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन ए नागालेण्ड नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 17 बेयाव दङ Where was the first cotton mill in India established? भारताव माब्ला कटन मिलखौ गिबिसिन गायसनदोंमोन अप्शन ए आव दं सुरात अप्शन बी मुम्बाइ अप्शन सी आहमेदाबाद अप्शन डी जयपुर दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी मुम्बाइ नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 18 बेयाव दं Which is the longest day of the year in India? बोसोरनि गेजेराव भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन साना बबे एबा मायो आरोना अप्शन ए आव दं जोंहा 20 जुन अप्शन बी आव दङ 21 जुन अप्शन सी आव दं 22 जुन अप्शन डी 23 जुन दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन बी 21 जुन नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 19 क्वेश्चन नम्बर 19 आव दङ जोंहा Who is also known as दिहिङिया राजा सोरखौ दिहिङिया राजा होननानै मिथिनाय जायो अप्शन ए आव दं सुकाफा अप्शन बी सुरामफा अप्शन सी सुबिनफा अप्शन डी सुहुंमुं दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी सुहुंमुं नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 20 बेनो जाबाय दिनै लास्ट क्वेश्चन एबा जोबथि क्वेश्चन Who established the first tea garden in Upper Assam? Upper आसामाव साहा बागानखौ सोर गिबि गायसनजेनदोंमोन होनदो आपार आसामाव दानिया अप्शन ए आव दं पियली फुकन अप्शन बी आव दङ जोंहा देबनाथ अप्शन सी आव दं तरुणराम फुकन अप्शन डी मणिराम देवान दाना बेनि थार फिननाया जाबाय अप्शन डी मणिराम देवान स' लोगोफोर दिनैनि कुइसना बेखिनियानोमोन
लोगो मोनफिनगोन गुबुन नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ। स' लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।